वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। खुलुमबाय लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि बाथ्रा खिन्थानो नागिरदों जे जों बर' रावाव एबा आथिखालनि लिरगिरिफोरा एबा आथिखालाव जों बर'नि खौरां रिंसारथिफोरखौ एबा खौरां हांखोफोरखौ मानो मोन 16थाल' लानाय जाखो। अदेबानि खौरां हांखोफोरखौ 16थाखौल' लानायनि जाहोना मा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। लोगोफोर बिनि सिगाङाव आं गिबियाव नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लाग्रोजेननो लादों दे बे मोन 16था खौरां रिंसारथि एबा हांखोफोरा मा मा। अब्ला लोगोफोर खोनासंनानै लादो। बेफोरो जाहैबाय माबा बड, ग, फ, थ, ख, स, ज, ह, म, न, अ, र, ल, व, ब आरो इय। बे गासै मोन 16थाखौल' जोङो मा होनो खौरां रिंसार एबा खौरां हांखो हिसाबै बर'आ गनायनानै लानाय जादों। बिनि जाहोनखौ आं दा नोंथांमोननो बाहाय खोन्थानो आखायाव लानाय जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि बे सोंथिनि फिननायखौ होनो थाखाय आं नोंथांमोननो मा होनो फारिलाइ लाबोनानै होफैदों, मोनसे इंराजि आरो मोनसे बर'। बेखौ नोंथांमोना नायब्लानो नुगोन आरो नैबे बर'निजों आं नोंथांमोनखौ फोरमायनानै होलांनो आखायाव लानाय जादों। दानिया बे बर'नि मोनसे नैबे चार्टखौ नायब्ला नोंथांमोनहा नुनो मोनगोन बेयाव गोजौआव होनाय दङ गारां बोनायनि जायगा, जे जोंनि बर'नि खौरां रिंसारथिफोरखौ जों माबोरै गारां बोयो, बबे जायगायाव गाराङा जायो। आरो फारसेथिंजाय दङ रिंसारथि बोनायनि आदब, माने मा होनदों गारां बोनायनि आदब, गारांखौ जों माबोरै बोयो। बे जाहैबाय जों बोनाय, गोसो जानानै बोनाय नङा लोगोफोर, बियो माबि जोंनि बर'फोरनि खुगायाव अट'मेटिकलि हारसिङैनो बियो जाखायो। जों बेखौ रावबो बानायनानै लानो हानाय जाया। बेखौ जोङो मा होनदों जोनोमनिफ्रायनो मोनखानाय गोदोनि दोरोङारि एबा जों गुदि फुंखा। जों तिब्बत बार्मान राव फोलेरनि हिसाबै जोंना केरेक्टारा बेनोखा। दा बे हिसाबै गारां बोनायनि जायगाखौ जोङो गासै मोनबा जायगायाव रानग्रोदों। बेनो जाहैबाय माबि गोजौआव नोंथांमोना नायब्ला नुगोन गुस्थि खजेब दङ बाहाय, बेखौनो गुस्थि जाब होननानैबो बुंनाय जायो, जायखौ होननानै बुङो इंराजियाव बाइलेबियेल। दानिया मा होनदों हाथाइ गुदिया जाहैबाय एलभेलर। बेनिफ्राय दङ थालो, जोंनि बे थालोखौ जाहैबाय भेलाटेल, आरो उन थालोआ जाहैबाय भेलार, आरो फारसेथिंजाय मा दङ जोबथारनायाव गारामा थाहैयो। बे गारामाया जाहैबाय माबे ग्लटेल। लोगोफोर बेफोरो मा बुस्थु, जोंनि नैबेखिनि गारामानिफ्राय ओरै फैयै बे गुस्थि बिजौसिम मा जायो, जोंनि खुगानिफ्राय ओंखारबोनाय मा होनो रिंसार गाराङा सौथु जानानै जोंनि रायज्लायनायनि मोनफा हांखोफोर एबा खौरां रिंसारथिफोर बा रिंसारथिफोरा जोंनाव सोमजियो। दा बे हिसाबै बबे जायगायाव नांथानानै माबोरै सोमजियो बेखौ फोरमायनानै होनो आखायाव लानाय जादों। फारसेथिंजाय बिनि खाथियावनो दङ जोंना गारां गोनां गारां गैयै, गारां गोनां गारां गैयै, गारां गोनां गारां गैयै नोंथांमोना नुदों। बे जाहैबाय माबे गारां गोनां माने भइस, जोंनि रिंसारथि बोनाया भइस जागोन बा गारां जागोन, आरो मोनसेया गारां जानाय नङा, माने जोंनि गाराङा लासैयै जागोन आरोखि। बे जाहैबाय आनभइस्ड, आरो मोनसेया जाहैबाय भइस्ड गारां गोनाङा। दानिया फारसेथिं रिंसारथि बोनायनि आदबाव जोङो मोनगोन माबि नांजाब होननानै बुङो, जायखौ इंराजियाव होनो प्लसिभ। आरो बे नांजाबखौ जों बाहाय मोननै बाहागोआव राननाय जादों, गुरैयै मोनसे, हां गोरायै जानाय मोनसे, हां गुरैयै जानाय मोनसे। फारसेथिंजाय बिनि गाहायाव दङ हांदुं, जायखौ होननानै बुङो नासोल हांदुं, जायखौ गारां बोयोब्ला जोंनि हाङा गुदुङै गबोयो होनदों। फारसेथिंजाय आरो गाहायाव दंबावो नेरखां, जायखौ होननानै बुंदों फ्रिकेटिभ। ओमफ्राय बिनि गाहायाव दंबावो कम्फिखां, जायखौ होननानै बुङो थ्रिल। बिनि उनाव दङ बारग्लाय, जायखौ होननानै बुङो मावबिलावबो होननानै बुंनाय जायो बबेयावबा। बारग्लायखौ बेहाय मा होननानै बुंदों लेटारेल इंराजियाव। फारसेथिंजाय मा दंबावो जोबथारनायाव खावगारां हांखो, जायखौ जों बयबो मिथिगौ, बेखौ मा होनो सेमि बावेल। दा लोगोफोर बेबादि मोननै खोलोबजों जोङो रानदों। राननायनि उनावहाय मा जादों बैफोरो जोंनि मोन 16था खौरां रिंसारथिफोरा गावबा गावनि आखुथाय बादियै मोनफा रिंसारथि जोंनाव जाफैदों। बे हिसाबै जोङो नुगोन जे सिगाङाव जोङो नुदों। बे रिंसारथिखौ जों बोनायाव जोंनि खुगा सिंनिफ्राय ओंखारबोनाय बारा जोंनि गुस्थि बिजौआव हेंथा मोनदों, आरो बियो हाङा गुरैयै ओंखारदों, आरो मा जादों होनदों गारां जाखांदों, जेरै बेबायदि। फारसेथिंजाय बेजोंनो लोगोसेयाव दंफायो
द'आ जाहैबाय जोंनिया नोंथांमोना बुंनानै नायोब्ला नुगोन जे खुगा सिंनिफ्राय ओंखारबोनाय बारा जोंना हाथाइ गुदियाव हेंथा मोननानै जादों द' सालाया हाथाइ गुदियाव थांदों आरो द' जादों। आरो फारसेथिं दङ उनथालो। उनथालोआव मा जानानै दङ ग होननायाव बेबो गारां गोनाङानो गोजा गासिबो हां गुरै गारां गोनां गोजा बिसोर मा जाबाय ग होननायाव जोंनि सिंनिफ्राय गबोनाय बारा उनथालोआव हेंथा मोननानै सोमजिदों। फारसेथिंजाय दङ गाहायाव नांजाबावनो दंफायो माने मा होननाय जादों प्लसिबावनो दङ गारां हांगोरायै ओंखारबोनाय बे जाहैबाय गारां गैयि फ बे फआ जाहैबाय जोंना गुस्थि जाब एबा गुस्थि खजेबाव जादों गुस्थियावनो नांफैदों फ बिलाइ। दाना फारसेथिंजाय थ बे थ'आबो गोरा ओमफ्राय मा जाबोदों जोंना हाथाइ गुदियाव ओंखारफैदों थ बे। आरो फारसेथिंजाय दङ ख उनथालोआव दा नों जोबोद एसे गोरायै जर जानानै ख बे। बेनिफ्राय जोङो गाहायाव मोनदों हांदुं। हांदुङा जाहैबाय मा बे जोंनि बिखा सिंनिफ्राय गबोनाय बारा गुदुङै गबोगोन आरो बे सोमजिगोन बेनिखायनो जों बेखौ होनना बुंदों हांदुं। हांदुङाव गोग्लैबाय जोंनिया स जायो मा होनदों स बारा गबोनाया हाथाइ गुदियावनो हेंथा मोननानै सोमजिदों स। एखे रोखोमैनो ज गारां गोनां जादों बेहा ज'आ गारां गोनां जादों ज आरो स'आ एसेबां गुरा जायाखै ओंखायनो गारां गैयि। फारसेथिंजाय ह'आ जाहैबाय बेयो गारामायाव सोमजिदों गारामायाव हेंथा मोननानै सोमजिनाय जेरै ह बिनिफ्राय गाहायाव दङ नेरखाङा जाहैबाय जोंनि खुगा सिंनिफ्राय गबोनाय बारा गन्थं आरो खुगा मोननैजों ओंखारबोनानै गोमखांगोन आरो बेयो सोमजिगोन। बेफोराव मा माया गोग्लैदों जाय बारा गुस्थियाव नांथानानै मोनदों हेंथा मोननानै सोमजिदों जेरै म नेरनाया जायाखै होनबा म बे। एखे रोखोमैनो न हाथाइ गुदियाव हेंथा मोननानै जादों न आरो एखे रोखोमैनो मोनसे दंबावो उनथालोआव हेंथा मोननानै सोमजिनाय अङ बे। फारसेथिंजाय दानिया गाहायाव दंबावो जोंना खमफिखाङाव जोंना मोनसेल' खौरां रिंसारथि बे जाहैबाय माबि हाथाइ गुदियाव हेंथा मोननानै सोमजिदों गारां गोनाङै र खमफिगोना खमफियाखै र ट्रिल जादों आरो र बे। आरो फारसेथिं जोंना बाग्लाय एबा मावबिलाव दङ जोंनिया माबि जायखौनो लेटारेल बेयाव मोनसेल' दङ मावखाङो जेरै ल हाथाइ गुदियाव सोमजिनानै सोमजादों ल हाथाइ गुदियाव बेयो बारा हेंथा मोननानै सोमजिदों। फारसेथिंजाय जोंना खाव गारां हांखो दङ खावसे गारां हांखोनि आखुथाय खावसेया खौरां हांखोनि आखुथाय बे हिसाबैनो बे मोननै हांखोखौ खाव गारां हांखो एबा खाव गारां रिंसारथि होननानै बुंनाय जायो। जेरै जाहैबाय मा दङ गुस्थि जाबाव एबा गुस्थियाव नांजाबनानै हेंथा मोननानै सोमजिनाय बे माने वाकब होननानै बुङो खायफाया आरो फारसेथिंजाय मोनसे दङ इय थालोआव नांजाबनानै बुंनाय बियो इय बे। अब्ला लोगोफोर जोंनि बर'नि मोन 16था खौरां रिंसारथिनि सोमजिनाय जायगा आरो मानो गारां बोनाय आदबा बेखिनियानो। दानिया जोङो गुबुनफोरखौ मानो गारखो बिनि सोमोन्दै सुंथाबै नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लानाय जादों। गुबुनफोरखौ जोङो गारनायनि जाहोना जाहैबाय माबि जों गारां बोनायाव जायफोर नैबे मोन 16था आखुथायफोरा बेरखांनानै दङ बिसोरनि अनगायै गुबुनफोरनि बेरखांनाय आदब आरो जायगाफोरा गुबुन जायो। नाथाय जोंनि बर' मानसिनि खुगा रायज्लायनाय बर' मानसिनि राव रायज्लायनायाव बैफोर जोंनि बे खौरां रिंसारथियाव हाबफायै माखासे खौरां रिंसारथि एबा खौरां हांखोफोरा बेफोरखौ गारां बोनाया जोंनि खुगा दन्दरनि नैबेफोरबादि आखुथायजों जोंनाव जाया होनदों। जोङो बैसोरनि सिगां ख'नि ख जायखौ जों फार्स्ट ख होननानै बुङो बेखौ ख होननानै जों बुंनो हाया बा जोंनि सरासनस्रा रायज्लायनायाव बेयो जाया। नाथाय नोंथांमोना दा आंनि बुंनाय बादियै एबा गुबुन लेखायाव नैबेखौ नुनानै नोंथांमोना जुदि सेस्था खालामनानै बुंनो नाजायोब्ला बैयोबो जोंनियाव जागोन जेरैजाय जों नाजानानै बुंदों। नाथाय जोङो रावबो रावखौ बेबायदि गोसो होनानै रायज्लाया बेनिखायनो बेखौ लानाय जाया लोगोफोर। अब्ला जों माखौ लायो सरासनस्रा मानसिफ्रा माबोरै रायज्लायो जों बेखौसो लानाय जायो। जेरैजाय आं दा जेरै नोंथांमोननि सिगाङाव बुंगासिनो दङ बेबायदि स्ल' एबा जेनेरेलि नेचारेलि जों जेरैहाय रायलायो बेखौसो जोङो बेबायदि बिजिरनायाव लानाय जायो। बेनिखायनो बुंब्ला जानाय नङा। आरो फारसेथिंजाय जोंनि खुगायाव बैफोरो जाखांखायो होननानै जोङो जुजिनो नागिरोब्ला जों मायाव नुगोन जोङो जायफोर बिथांमोनहा एसामिसजों फरायदों बिथांमोननि खुगायाव बैफोरो फैगोन। जेरै गोदो गोदायनि
एसामिस फरायलांनाय सेनियर बिथांमोननियाव बेयो बेरखांगोन। जायफोरा गुबुन हारिफोरजों गोबावनिफ्राय थाजाबनानै दङ बिथांमोननियाव बैफोर गोग्लैफैगोन, जेरै संस्कृत, हिन्दी राव रायज्लायग्रायाव थाफानाय बिथांमोननि परिबेशआ गाज्रि थासारिया बैसोरनिजों हाबबाय, बे हिसाबै बैसोरनिया बिसिनियाव बेरखांजोबगोन। नाथाय सरासनस्रा जोंनि गामियाव थाग्रा बर'फोरा जेखौ रायज्लायो बेखौसो जों फुंखा हिसाबै लानाय जायो, बेनिखायनो बेखौ बाहाय बेबायदि सोसननानै होनाय जादों। अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानांगौ बेनि थाखाय मानि थाखाय लानाय जादों बे, आरो नोंथांमोना बुजियाखैब्ला गुबुन गुबुन राव बिगियानगिरिफोरनि बेफोरबायदि बिजिरनाय बिजाब गोबाङानो लाइब्रेरियाव एभेलेबेल जानानै दङ, नोंथांमोना बेफोरखौ बायनानै लानो हागोन आरो फरायनो हागोन। बिनि अनगायैबो जायफोर बिथांमोना कलेज आरो इउनिभारसिटियाव नैबे बर' एम.ए. मेजर लानानै जायफोर बिथांमोना फरायलांबाय एबा फरायलाङाखैब्लाबो जायफोर बिथांमोना बेफोरनि सोमोन्दै लिरनाय बिजाबफोरखौ फरायबाय बिथांमोना निस्सय बुजिनानै लाखाबाय, बिथांमोनखौ साबायखर बावबाय। आरो फारसेथिंजाय आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना नायनायनि थाखायबो साबायखर बावनाय जाबाय। माबाफोर सोंथि दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंथि हरनो हागोन, नाथाय मोनसे खावलायनाय नोंथांमोनहा जाहाथे गाज्रि कमेन्ट हरा एबा ठाट्टा होहरा, मिथियाखैब्ला मिथिनो नाजानायनि सुलुयै नोंथांमोना सोंहरोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन। आरो नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो, आरो खालामखानायब्ला आंनिफ्राय थोजासे रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।